जोंखौ सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों। बेनिखायनो जोंहाबो गुबुनफोरबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय दं। हारि बायदि थांनानै थानायनि जुजिनाय आरो दावहाया जुगामि जानांगोन। दि सासे मानसिया गोग्लैयोब्ला सिखांना थाया, बियो थाबायलाङो, दावबायलाङो। बेनिखायनो जौथाय बोसोर गोग्लैसोना थानायनिफ्राय जोंबो सिखांनानै दोम थायालाब्लानो सिगां आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन। There is a saying that if a man is fallen, he should not only stand up but also move forward. We have been fallen for centuries. जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा। जों जागोन देरहासार, जों जागोन देरहासार। As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. जों सांग्रां जानांगोन। जोंहा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोहो बाहायना दावगालांनांगोन। बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा। नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं, आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन। তাত কোনো সন্দেহ নাই যে আমিয়েই বড়সকলে এই মাটিৰ প্ৰথম বাসিন্দা আছিল, এই মাটিৰ প্ৰথম সন্তান আছিল। গতিকে জাতি হিচাপে জীয়াই থকা
थायालाब्लानो सिगांजों आरो जोंनि थांखिजों जों दावगालांनांगोन. There is a saying that if a man is fallen, he should not only stand up but also move forward. We have been fallen for centuries. So now it is time not only to stand up but also to move forward towards our destination. नुजाथि फैनाय गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन, जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा. जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा. जों जागोन देरहासार. As long as we profess one faith, one nation, and one principle, and one dream, no force on earth can divide us. No force can defeat us. गेदेमा आलासि आरो रायजो राजा नोंथांमोन, we know that dialogue is the highest form of fighting or war. जों मिथियो जे जि सावरायनाय बिनो बयनिसायबो गोजौ थाखोनि नांनाय जुजिनाय एबा दावहा. बुजा-बुजि खालामनो एबा गोरोबथालायनो सावरायनाया बयनिख्रुइबो देरसिन जुजिनाय नांनाय होनना जों मिथियो. बर'फ्रा बेखौ थांनाय 50 बोसोराव मोनदांबोदों. खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों, थगायजादों. बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन. जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन. थांनाय 24 जुनाव आं नोंथांमोननि अननाय
बरायनाय अनसायनाय सिबिनाय आरो हेफाजाब आरो मददखौ नुनानै सोमोनांदोंमोन गोमोदोंमोन थेवब्लाबो आं सानदोंमोन बेखौ गोख्रैनो बावलांनो हागोन होनना नाथाय दिनैसिम नोंथांमोना आंखौ बावनो सम आरो खाबु होआखिसै दिनैसिम नोंथांमोना लैहोर केम्पआव फैना आंखौ जिबायदि बरायदों अनसायदों सिबिदों आरो हेफाजाब आरो मदद होदों बेखौ नुनानै आरोबाव आं सोमोनांदों आंहा नोंथांमोननो होफिननो जेबो गैया नोंथांमोननि हारि बायदि थांनानै थानायनि जि स्पिरिट जिउमा एबा आत्मा बेखौ नुनानै आं इनायनो गोमोदों सोमोदों आरो रंजानायबो मोनदों आं फोथायदों नोंथांमोननि जि हारि बायदि थांना थानायनि हास्थायनाय नाजानाय एबा स्पिरिट एबा जिउमा एबा आत्मा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा नोंथांमोना जेरै आंजों लोगोआव दं आंबो मोदोमै जिउयै अराय नोंथांमोनजोंनो थागोन आरो थाबाय थागोन